बेलासिनि गोजोननाय नोंथांमोननो बयनोबो जासिहरनाय थाबाय लोगोफोर। गोबावसैमोन नोंथांमोननि सिगाङावहाय ब्लग भिडिअ लाबोनो हायैया। बोथोराबो बिराद सान्दुं अखायानो गैया। नै ओरैहाय आंनि बेकग्राउन्डआव नायनो हागोन गासैबो जार्मन बिफांफ्रानो रानजोबलायबाय, ओरैबायदि अखा गैया आरोखि। स' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेल नुनानै दिनैनि भिडिअ मा हमनो हाबाय जानो हागौ। जोंहा फैगासिनो दङ MLA इलेक्सन। बाहाय नोंथांमोना जे पार्टिखौ मोजां मोनो बाहायनो सापर्ट खालामदोलाय। आंबो जे पार्टिखौ मोजां मोनो बेखौनो सापर्ट खालामसैलाय देग्लायहायबो। आरो नोंथांमोनजोंहाय रायजानोसैलाय, कमेन्टआव गाज्रि बुंहरजानोसैलाय। बिदिया थाखायो, सोरबा मोजां मोननाय गाज्रि मोननाया थाखायो। अब्लाबो जों जेबो साना। इलेक्सन टाइमावहाय गोबां खोथाफ्रा ओंखारलायो, अब्लाबो जेबो साननाय गैया। इलेक्सन बायखांबानो बयबो मिलायफिननांगौल' आरोखि। रायनो हागोन नोंथांमोना बिर'धि पार्टिबा गोसो बायदि रायनो हागोन। आरो जे पार्टिखौ मोजां मोनो आं बेखौनो सापर्ट होगोन। आरो आं बिनिल' भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय। स' आं दासिमबो फाइनाल जाथ'वाखै अबे पार्टिखौ देग्लायहाय सापर्ट खालामगोन। देग्लाय ओरै बानाय नङा दे, आं मोनसेयावनो थागोन लोगोफोर। बेयो आंनि मोनसे थांखि जानायजों लोगोसे आङो नै गारिखौ स्टार्ट होबाय। दखानाव दसे बेरायहैनोसैलाय आंनि BMW गारिजों। नै जाल्ला गियार गोनां गारिबाथाय मबाइल हमनो मानो एसे दिगदार। दखानावहाय थांनोसैलाय। नै गारि सालायलायबाय। ओरैहाय नायनो हागोन ने लामाखौ, जों गामिनि लामाखौ। बेलासि जालायबाय, दखानाव एसे बेरायहैनोसै। आरो नोंथांमोननि सिगाङावहाय आं मोजां कन्टेन्ट लाबोनो हागोन होननानै आसा मोनसे खालामबाय। दिनैनिफ्राय आङो भिडिअखौ रेगुलार हगारनो नाजानोसै। नोंथांमोननि सिगाङावहाय आंखौ सापर्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ। आरो सोरबाफोर गोदानैबा साबस्क्राइब खालामना गालां आरो शेयार खालामना हो भिडिअखौ। बेखिनिसै, बाय बाय।